गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ BTRनि गोदान जिल्ला तामुलपुरनि कालचिनियाव केब आरो नर्थ इस्ट स्टेट पुलिसनि थाखाय CNWOST वेस्ट सेकेन्डनि अन्थाइ खाम्फाखौ मैया भारतनि मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेखेवना होफैयो। बेखेवनाय हाबाफारियाव लोगोसे बाहागो लाफैयो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', राज्य सभानि MP रानग्रा नार्जारी, आसामनि मन्त्रि फारिया उरखावग्रा ब्रह्म, अशोक सिंघाल, रन्जित कुमार दास, लोगोसे BTRनि गासै मावफुं सोद्रोमा आरो सोद्रोमा बिथांमोना बाहागो लायो। NDFBनि बारग' दैदेनगिरि धीरेन बर'नि बेफ्रुसार बिबुंथि। खौरां बिजोङाव बिथाङा बुंदों NDFB सोद्रोमाफ्रा गोजोनै थानो हायाखै होनना। थार NDFBआ बेसेबां बेखौ थि खालामनो हायाखै। ट्रेनिं लानाय NDFBआ 3,000सोल' दं। माबायदियै 9,000 जाखो होनना सोंलु खालामदों। गुबै NDFBफोरा मोननांगौ रांखौ गुबुनासो लादों होनना गोनांथार अजदखौ धीरेन बर' बारग' NDFB दैदेनगिरिया होदों। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 2021-2025खौ नोजोर बोनानै बिसमुरि दख'रा एबसुनि सिङाव थानाय उल्टाबानि दालाइसा एबसुनि बानजायनायाव उल्टाबानि गुदि फरायसालियाव फरायसानि दिथागिरि मेल लानाय जायो। बे ओंथि गोनां हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, हारिमु नेहाथारि रैसुमै मोसाहारि, लोगो हारिमु नेहाथारि फिरफिला ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि हांगामा नार्जारी, बिसमुरि दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि मनेस्वर बरगयारी आरो फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि गामि बेंगिरि बिथांमोना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाहया बर' रावजों गावनि पेजआव गोनांथार बाथ्राफोरखौ फोरमायदों। बिथाङा 3 लिरथि लिरदों। बेफोर लिरथिफोरा ओरै: उदांस्रिनि उनाव बड'लेण्डखौ गोबां जिथाइसिम नेवसिदोंमोन। दिनैसिम बिनि रावबो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मासियाव थिसनजायाखैमोन। मानगोनां नरेन्द्र मदिनि दैदेननाय आसामनि NDA सरकाराव दिनै सासे बर' सुबुङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि। बड'लेण्डजों लोगोसे गासै आसामनि थाखाय बियो गोग्गाथावना। बड'लेण्डनि आबुं जौगानाय आरो बेनि हारिमु आरो राव फेहेरनायनि थाखाय मानगोनां नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु आरो आसामनि BJP सरकारा बिबान दङ। आं बड'लेण्डनि रायजोफोरनो खोथा होयो दि बेनि समाजारि, हारिमुआरि, राजखान्थियारि आरो रांखान्थियारि जौगाहोनायखौ आरोबाव गोख्रों खालामगोन। मानगोनां नरेन्द्र मदि दैदेननाय आरो मानगोनां हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव आसामाव गोजोन फैबाय। गोबां सुबुङा हाथियार गथायना जौगानायनि लामाखौ सायख'दों, जेराव बड'लेण्ड गोरोबथाया मख'जाथाव। दिनै बड'लेण्डनि लाइमोनफ्रा उदखारनिफ्राय उदां जानानै सोलोंथाइ, साख्रि आरो आबादजों जिउ खुंनो लादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दुखुनांथाव खौरां। गसाइगाव दायना सन्देहजों सासे 45 बोसोर बैसोनि आइजोखौ बुथारदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय महनपुर गामिनि थागिबि फानथुथुनि बिसि अनजुलि मुर्मु 45 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ थांनाय 7 मे खालार सानखालि दायना सन्देह खालामनानै गामिनिनो 4 सुबुंफ्रा खाथिनिनो मोनसे गुदु हाग्रायाव लांनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।